चिरां जिल्ला UPPL कमिटिनि बानजायनायाव बोहैथि दाननि गाबोन 28 मार्च अक्ट'आव चिरां जिल्लानि खैला मैला गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै चिरां जिल्ला UPPLनि कन्वेन्शन जानो थाखाय थियारि जाबाय। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला खमैबो सा 35,000 सुबुंफोरा नुजाफैगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। UPPL दिल्लीनि पेरेन्ट बडिनि मोनसे कनफारेन्स दङ। बे कनफारेन्सआव जोङो मोननै हाबाफारि लादों, मोनसेया डिलेगेट डिस्कासन आरो मोनसेया जोंना अपेन सेसन। बे अपेन सेसनाव जोंना 25,000निफ्राय 35,000नि गेजेराव जोङो टारगेट लादों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों, फै जोङो 35ल' नङा, 50-60 जाय फैयो फैनो हागोन, खिन्थु जोंनि टारगेटआ मिनिमाम 25,000 जागोन। जोङो गुबुन जिल्लानिफ्राय सासेबो जोङो हावलाद लाबोआ BPF बायदि। जोंहा हावलाद होननाय सावरि जानाय गाथा जानाय सिस्टेमा जोंना UPPLआव गैया नालाय, जोंनि जिल्ला गोजानो जागोन। गतिके नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंबाय जे खाथि खाला जत' जोंफै, जोंना बेवहाय जानाय लोंनाय दंजोबखायो नालाय, बेखौ मेसेज हरनाय जाबाय। बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो? जोंनियाव मिनिस्टार थागोन, चिफ थागोन, डेपुटि चिफ थागोन, ओमफ्राय गासैबो नेहाथारिफ्रा थागोन, ओमफ्राय MLAनि जोंनि UPPL दिल्लीनि दैदेनगिरि लरेन्स इस्लारि बिथाङा थागोन। जोंनि सेन्ट्रेल बडिनि मेक्सिमाम दैदेनगिरिफ्रानो जोंनिया बेवहाय बाहागो लागोन। गाबोनसो बुंनोसै, सोरबा सोरबाया थेलाजों लाबोगोन, सोरबा सोरबाया अट' रिक्साजों लाबोगोन, मा बुंनांगौ नोंथांमोनाबो रेडि जाना फैदो। बिसायख'थि आय'गजों सावरायनाया माबायदि जाखो? बिसायख'थि आय'गजों सावरायनायनि बेलायाव जोङो UPPL दिल्लीनिफ्राय मानव गेदेर चिफ जोंनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो जोंनि नायल' जाल' सासेल' मिनिस्टार UG ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोङो 10 थान्दैया जोंनि इलेक्सन कमिसनारखौ जोङो डिलिमिटेसन कमिटिखौ जोङो लोगो हमहैनाय जादों। बावहाय जोङो मोनब्रैसो प्रस्ताब होदों। गिबिया एक्जिस्टिं दिनैनि जा काउन्सिलावहाय MLA कनस्टिटिउन्सि दङ, बे 12, बे 14 जानो थांगासिनो दङ। एक्जिस्टिं जोंनि काउन्सिलनि जा MP बियो मोनसेमोन, खावसेया गुबुन पार्टआव थांदोंमोन, खिन्थु काउन्सिल हिसाबै जोंनाव 2 MP सिट जागोन। बिनिनो क'क्राझारा इनटेक, जेरावहाय एक्जिस्टिं ST हिसाबै दंखायो, ओंखायनो क'क्राझार कनस्टिटिउन्सिया MP कनस्टिटिउन्सिया ST जानांगौ। बेनिफ्राय जोंनियाव 12थानिफ्राय 6थाया ST रिजार्भमोन MLA कनस्टिटिउन्सिया, बेनिनो दा 12निफ्राय 14 जानो थांगासिनो दङ नालाय, जोङो मोन 10था ST रिजार्भेसन दोननांगौ होननानै जोंनिफ्राय प्रप'जाल होनाय जादों। बेसेबां? बे माखासेया एसे खम बेसि जानो हागौ, जेनेबा मोनद'आथ' जोंहा दंखायो ST रिजार्भेसना, मोन 10 बिदों जोङो, मोन 10 थाङाब्लाबो जोंहा मोनसे गावनि सायाव फोथायनाय दङ, माबा मोनसे बानायदेरगोन, खिन्थु क'क्राझारा इनटेक ST जागोन, बेखौ जोंहा गावनि सायाव फोथायनाय दं। जोङो बेथ' डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रग्राम बियो, 7 एनुवेल चिरां डिस्ट्रिक्ट UPPLनि कनभेनसन बियो। दा बेखौ जोङो जोंनि नैबे निसिमानि हाइ स्कुल, खैला मैला हाइ स्कुल फिल्डआवहाय जोङो बेखौ लानाय जादों। बेवहाय जोङो डिस्ट्रिक्टनि निर्देश मथे, गोजौनि निर्देश मथे जोङो खमसे खम 20निफ्राय 21,000 जोंनि UPPL सापर्टार्सजों लोगोसे वार्कार्सफोरजों लोगोसे जों निसिमानिफ्रायनो 15,000 खमैनो, बेनिफ्राय जोंनि खाथि खाला जोंनि जेरै 14, 13, 15 बेफोरनिफ्राय 1,000-1,500 मोनसे ब्लकनिफ्राय जोङो टारगेट खालामनानै गासै 20,000निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्ट्सखौ लानानै जों बे प्रग्रामखौ मेहेरगोनाङै खालामनो नागिरदों आरोखि। दा बे गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठी, मुस्लिम, बर', आदिबासि, सान्थालि, जोङो दिनै फुरा थाम टिम हिसाबै जों खालामबाय। मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय जोङो मबिलाइज खालामबाय, लोगोसे एनाउन्समेन्टफोर खालामनाय जाबाय, माखासे हर्डिंसफोर खालामनाय जाहैबाय। दा जोंनि वार्कार्सफ्रा फुरा मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय बेस्थ' गाबोननि थाखाय। माबायदि आसा खालामदों, माबायदि जागोन? जोंथ' बहुद माने मेहेरगोनाङै जागोन होननानै जों आसा खालामदों, आरो
खमैनो जोङो जेरै जोङो आसा खालामदों बिदिनो 20,000निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्टसा फैथारगोन आरोखि लोगोसे जोंनि आलासिफोराबो जोङो जेरै मोजां मोजां आलासिफोरखौ जों मोननो थांगासिनो दं जेरै CM साराबो फैगोन CM प्रमद बर' सारा फैगोन लोगोसे डिपुटि चिफआबो फैगोन गबिन्द बसुमतारी सारा लोगोसे इउजि ब्रह्म साराबो फैगोन होननानै जोङो खबर मोनदों लोगोसे जोंनि बिटिआरनि माखासे एगजिकिउटिभ मेम्बार्सफोर जेरै रन्जित बसुमतारी सार विल्सन हासदा सार माधव सेत्री सार जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा जोंनि CM सारनिबो पलिटिकेल सेक्रेटारि लोगोसे UPPL पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारी बिथांमोना फैगोन आरोखि नोंथांमोननि मददगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय गाबोन दिनै दा जों बिसेस करि जोङो जोंनि ट्रेन्सपर्ट जाय ट्रेन्सपर्टनि थाखाय बिथांमोनहा माने लाहार फाहार खालामगासिनो दं बिथांमोना जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारि मोनफ्रोमबो खना खनला गामिफोराव थांनानै जाहाथे जोंनि ट्रेन्सपर्टेशननि फेसिलिटिखौ थिग खालामना होयो आरो जोंनि मददगिरि बिथांमोनखौ बिसेस UPPLजों लोगोसे गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जायाव थानाय माखासे जनसाधारन जाय बिथांमोनहा मोजां सरकारखौ जेब्लाबो आसा खालामो बिथांमोनखौ जोङो लैहोर लैहोर फैनानै बे मोजां सोलायनायनि मोनसे सुबिदाखौ लानो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायगोन